Hello friends, bye Bodo Info YouTube channel फिन खनसेबाव आसाम पुलिसनि एग्जामनि बागै इनफरमेशन लाबोदों फुल डिटेल्स नोंथांमोननि सिलेक्शन प्रोसेस बेसेबां मार्क्सनि एग्जाम जागोन फंबाय बिनानावमोननि आसाम पुलिसनि कैंडिडेट्स नोंथांमोना भिडिअ नायदो जोबजासिम प्लस नोंथांमोननि Exe-NDFB Caders एग्जाम दंना गैया डिटेल्सखौ नोंथांमोनाहाय मोनलांबाय थागोन Bodo Info YouTube चैनेलाव सो बेखायनो भिडिअखौ नायदो जोबजासिम AVUB Constable ड्राइवर आरो लोगोसे APRO कैंडिडेट्स नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट लाना फैदों सो बेखायनो जों फैग्रोबाय ऑफिशियल साइडआव SLPRBआव देन बेयाव फैनाय लोगो सो नोंथांमोना माखासे डिटेल्सखौ मोनलांबाय थागोन एडमिटनि नोटिसआ बेयाव ओंखारगोन जेब्ला एडमिटआ रिलीज खालामो गभर्नमेन्टआ सो जेब्ला खालामगोन नोंथांमोना Bodo Info YouTube चैनेलावहाय आपडेटखौ मोनगोन दा जोङो फार्स्टआवनो ऑफिशियल नोटिस नायनोसै ऑफिशियल नोटिसनि गेजेरजों जोङो डिसकास खालामगोन एग्जामनि बागै बे जाबाय जोंहा ऑफिशियल नोटिफिकेशन फार्स्टआवनो AV कॉन्स्टेबल UV कॉन्स्टेबलनि सायाव नोंथांमोना बेयाव नायग्रोदो बेनिफ्राय APRO दङ सो बेनिफ्राय ड्राइभाराबो सेमानो दङ देन पोस्टआ नोंथांमोना 5000 नि बारा दङमोन नाथाय बे मोनसे टेन्टेटिभ डेट मिन्स वेकेन्सिया बारायनायनि चान्सआ दङ सो बेखौ नोंथांमोना उनावहाय मोनलांबाय थागोन ऑफिशियल नोटिसनि गेजेरजों आरो लोगोसे डिस्ट्रिक्ट वाइज पोस्टआ नोंथांमोना AV UV कॉन्स्टेबलआ थागोन सो बेनिफ्राय Exe-NDFB रिजर्वेशना 2% दङ बेखायनो 78 नि खाथियाव दङ नोंथांमोना AVUB कॉन्स्टेबलआव आरो नोंथांमोनाबो सो एग्जामा दङ Exe-NDFB हिसाबै आरो फ्रेश कैंडिडेट हिसाबै गासिबो बेयाव एग्जामा जागोन सो बे एग्जामा माबायदि सिस्टेमाव जागोन बेखौनो डिसकास खालामगोन नोंथांमोननि डिटेल्स बे जाबाय पोस्टआ मोननै रोखोमनि बेयाव दङ मोनसे जाबाय 10 पास लेभेलनि आरो मोनसे जाबाय HS पास लेभेलनि सो नोंथांमोननि एग्जामा सिंगल एग्जाम जागोन माने मोनसेल' एग्जाम जागोन बेखौ बुङो कम्बाइन एग्जाम मोननै पोस्टजोंहाय कम्बाइन एग्जाम जागोन मोनसेल' एग्जाम जागोन आरो बेयाव जेराव नोंथाङा सेलेक्ट खालामदोंमोन प्रिफारेन्सखौहाय काट अफ लानानै नोंथांमोननोहाय साख्रि होनाय जागोन सो बेखायनो मोननै मोनथाम पोस्टआव सेलेक्ट खालामनाया जोबोर मोजां चान्सआ दङ लोगोसे साइन्सना बारा चान्स मानोना APRO प्लस नोंथांमोननि नर्मेल कॉन्स्टेबलआवबो साख्रि मोननो हागोन सो दानिया फैबाय एग्जामनि सायाव डिटेल्सआ लाबोबाय बेनो जाबाय नोंथांमोननि कम्बाइन एग्जामाव फार्स्टनि साबजेक्टआ जाबाय मैथ्स थागोन ओके मैथ्स दङ बेनिफ्राय इंलिश दङ लजिकल रिजनिंग दङ मेन्टेल एबिलिटी टेस्ट दङ बेनिफ्राय आसामनि हिस्टोरी नोंथांमोना बेखौ नायथारनांगोन मानोना आसाम पुलिसाव इम्पोर्टेन्स बियो बेखौ नायनांगोन जिअग्राफी नोंथांमोननि नेशनेल जिअग्राफी आसामनि जिअग्राफी इन्टारनेशनल बेखौ नायनांगोन बेनिफ्राय पलिटिक्सनि सायाव पलिटि नोंथांमोननि पलिटिकेलनि बेकग्राउन्डनि सायाव नोंथांमोना आसामनि इन्डियानिखौ नायथारनांगोन एन्ड बेनिफ्राय इकनमिक्सनि सायावबो नोंथांमोना बेखौ नायनांगोन ओके एन्ड फैबाय दानिया GSआव ओरैबायदि दङ जेनेरेल एवारनेस दङ बेनिफ्राय GK दङ बेनिफ्राय कारेन्ट एफेयार्स दङ बे कारेन्ट एफेयार्सखौ नोंथांमोनाहाय 6 मान्थ्सनि गेजेराव नायबानो जाबाय ओके मोननै मोनथामल' फैगोन इसेबां बारा फैनाय नङा मानोना एग्जामा इसेबां गोरा नङा कॉन्स्टेबलआ सो बेखायनो 2024 निखौ नोंथांमोना नायनांगोन मानोना एग्जामा मार्चआव जाहैयोबा सो कुइसन पेपार दाननायाव हमना ला नोंथांमोना जायखिजाया नैबे डिसेम्बरनिफ्राय 6 मान्थ्सनि गेजेराव कभार खालामबानो जाबाय सो एग्जामा नोंथांमोना Exe-NDFB जा फ्रेशआनो जा गासैबो एग्जाम होनांगोन पेपारा मोनसेयानो थागोन बेयाव मोनब्रै लेंगुवेज दङ एसामिस दङ बर' दङ इंलिश दङ नोंथांमोननि बेंगलिबो दङ देन बेनिफ्राय फैबाय जायफ्रा UB पोस्टआव नोंथांमोना सेलेक्ट खालामदोंना एबा इन्टारभिउ होनो थांगासिनो दङ एक्सट्रा मार्क्स बेनिफिट्स दङ बेनो जाबाय चान्सआ बारा जायनो सेकेन्ड डिभिजन मोनदों नोंथांमोना 45 निफ्राय 59% दङबा नाम्बार 2 मोनगोन 60 निफ्राय 74 नि गेजेराव दङबा नोंथांमोना 3 मार्क्स मोनगोन एन्ड 75 नि बारा दङबा नाम्बार 5 मोनगोन आरो बे नाम्बार 5 मोनोबा नोंथांमोनाहाय काट अफआव ओरैबायदि मोजां जे हाई काट अफ थांनानै नोंथाङा डाइरेक्ट सेलेक्शन जानायनि चान्सआ दङ इभेन नोंथांमोना सेकेन्ड डिभिजनबाबो नोंथांमोना नाम्बार 2 खौहाय मोननो थांगासिनो नाथाय बेखौ लास्ट प्रसेसआवसो एड खालामगोन जेब्ला फाइनाल लिस्टआ जागोन ओके बेनिफ्राय आरोबाव जाबाय भाइभा टेस्ट दङ सो अरेल टेस्टआव नाम्बार 5 नि दङ बेखौहाय 1:2 लांगोन होनना बुंदों बेयाव लिरनाय बायदिबा आरो जेब्ला लेंहरो अब्लासो नोंथांमोना मिथिसिगोन गासैबो प्रसेस जोबनानै लास्टआव भाइभा टेस्ट दङ सो दानिया फैबाय टोटल मार्क्सआ UB कॉन्स्टेबलआव बोथ साइड फिमेल मेलावहाय गासै दङ 100 नि दङ सो बेयाव नोंथांमोना 50 निल' एग्जाम होनांगोन ओके सो 50 नि एग्जाम होनांगोन एन्ड बेनिफ्राय AV कॉन्स्टेबल मेल कैंडिडेटआवहाय 115 दङ नोंथांमोननिया रिटेन टेस्टआ 50 आनो जागोन कम्बाइन एग्जाम नालाय बेनिफ्राय फिजिकल टेस्टआसो बिनिया बारा नाम्बारा देन बेनिफ्राय फैबाय AV फिमेल कैंडिडेट्सनि थाखाय 95 ल' दङ मार्क्सआ एग्जामा सेमा दङ गासैबो एन्ड बेनिफ्राय सो नोंथांमोना एग्जामाव नेगेटिभ मार्किं गैया जाहाथे मोजां एग्जामखौ नोंथांमोना होयो सो दानिया एग्जाम देन एग्जामा फ्रेश कैंडिडेट बेनिफ्राय Exe-NDFB नोंथांमोननि कैंडिडेट्स तो एग्जामा नोंथांमोना मार्क्स डाउन जागोन 100 कुइसन फैगोन मोननै हाबासो 1 नम्बर मोनगोन ओके एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना क्लास 9 10 लेभेलनि कुइसनखौ दानगोन होननानै बेयाव लिरनायखौ मोनदों टोटल मार्क्सआ 50 ल' सो बेयाव जेबो नेगेटिभ मार्किं गैया नोंथांमोना 100 कुइसन मोनगोन आरो बेयाव सो गुबुन साबजेक्टनि फैगोन जेरै आं सिगां खिथानाय बायदि नोंथांमोना बेखौ कभार खालामनांगोन Exe-NDFB जा बा नोंथांमोना जिखुनु जाया फ्रेश कैंडिडेटआनो जा APRO बेनिफ्राय ड्राइभार बेनिफ्राय नोंथांमोननि
कन्स्टेबल लेभेलाव स बे जागोन स दानिया एग्जामनि काट अफखौ जों डिसकास खालामसै थ एग्जामनि काट अफआ नोंथांमोना सोनारगोन पेपारनि सायाव स नैबे पेपारा गोरा फैयोबा नोंथांमोननि खम काट अफ थांगोन आरो इजि फैयोबा गोजौ काट अफ थांगोन स नोंथांमोना 50 नि गेजेराव गैयाबाबो स नोंथांमोना 35 प्लस टारगेट खालामबानो जाबाय अके स नोंथांमोना 35 प्लस नोंथांमोना टारगेट खालाम अब्ला नोंथांमोना चान्सेसखौहाय नुहैगोन आरो हायोबा खायसे 40 लाग्राबो थागोन अके बेनिफ्राय बाराबो लायो खमबो लायो स बे एग्जामनि पेपारनि सायाव सोनारसिगोन जेब्ला एग्जामा जोबगोन अब्ला स नोंथांमोनजोंहाय डिसकास खालामफिनगोन स बेनोमोन नोंथांमोननि टारगेटनि सायाव एग्जामनि सायाव गासैबो डिटेल्स आसा खालाम नोंथांमोना फुल डिटेल्सखौ मोनबाय एन्ड बेनिफ्राय लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव